বুথ কমিটি বিলাকে কৰিব কি প্ৰত্যেকটো বুথতে এটা ৰাস্তা নিৰ্মাণ কৰা হ'ব जेराव পলিং স্টেশন दङ बेवहाय मोनसे गाज्रि लामाखौ बानायनाय जागोन बिनिबो फर्म मोनसे थांगासिनो दङ गामियाव जेराव बुथ कमिटिया जोंनि फिलआप खालामना हरगोन उमुक लामाया गाज्रि बे लामाखौनो फैगोन बोसोराव बानायग्रोनाय जागोन गामि गामि दै फैबाय गामि गामि जौगानाय फैबाय अरुणोदय मोनबाय लोगोसे देग्लाय बोसोराव थांखि लानाय जादों जिमानखिनि सुवालि আছে हिनजावसाफोर ओरैनोथ' कलेजफ्राव एडमिशना 100% फ्रि जाबाय एबार रावबो एडमिशननि थाखाय हौवासा जा हिनजावसा जा फैसा होनो नांला फ्रि बेजों लोगोसे हिनजावसा गथ'फोरनो फरायहोनो थाखाय गोबां फरायसायानो मेट्रिक पास खालामनानै फराया फैसा गैया एडमिशन लानो जोंनियावबो फैयो बिराद जोंबो होनो हाया दा नंखायनो सरकारा इखौ फ्रि खालामना होबाय एडमिशननि थेवबो हिनजावसा गथ'फोरा दखना बायनांगौ बायदिसिना जेंनाफोर थायो बिनि थाखायनो सरकारा जाय मेट्रिक पास खालामनानै हायर सेकेन्डारियाव एडमिशन लागोन कलेजाव बेनो 10,000 थाखा होगोन खुलुमबाय दिनैनि भिडिअआव दामाखायै सावरायगोन नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि जेबायदि नंखाय बाथ्रा बुंनाय बेखौ इन्ट्र भिडिअआव नुनो मोनबाय लोगोसे प्रमद बर' बिथां बादि रिभलिउसनारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जांख्रिथायारि फिलिंसखौ लानानै दावगाबोनाय जांख्रिथायारि वेबनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरियाबो बेबादि थगायनो हायो जों आसरित जादों दा प्रमद बर' बिथां बादि सासे दैदेनगिरिया एथ' गिदिर गिदिर नंखाय बाथ्रा बुंनो हायो आरो बुंगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो थाङोब्ला थगायनायनि एक नाम्बार सासे दैदेनगिरि होनब्लाबो बुंनाया बारा खम जानाय नङा सासे एक नाम्बार थगायग्रा दैदेनगिरि होनोब्ला प्रमद बर' बिथां दिनैनि भिडिअआव बेफोरखौ लानानै दामाखा सावरायगोन सोर बबे कलेजआ एडमिशन फ्रि नोंथांमोननि फिसा फिसौ आइ आफा रायजो राजानि फिसा फिसौनो हाबफैगासिनो दङ बबे कलेजआ फ्रियाव एडमिशन मोन्दों सोर आइजो हिनजावसा उन्दै उन्दैफ्रा 10,000 खरि मोन्दों दख'ना जोमग्रा बायनो ना बिथां प्रमद बर'आसो हरबाय बायदों नामा नाथाय माखासे जोंनि एरियायाव जों नुनो मोनाखै नोंथांमोनाबो नुदोंबा कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोर फोरमायहर लोगोसे बबे गाज्रिसिन लामा बेखौ बुथ कमिटिनि थ्रुयै मावगोन बा मावदों होनदों बिथाङा दा बबेखौ मावदों आं नुनो मोनाखै ना बिथाङासो हरदों ना बुथ कमिटिनि लिडारफ्रासो प्राइमारि लेभेलनासो बेफोरबायदि माखासे खामानिफोरनि फैसाखौ करापसन खालामदों नामा आं बेखौ बुजिनो मोनाखै खिन्थु रायजो राजाफ्रा निश्चय बुजिगोन स' दिनैनि भिडिअ बेफोरखौ लानानै दामाखायै सावरायगोन हेलो एभरिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' बे खोथाखौ खुब सिरियासै सावरायनांगौ मानोना प्रमद बर' बिथांनि थगायनाया सोराङाव फैगासिनो बयबो रायजो राजाफ्रा अबगथ' बयबो मिथिगौ दा नाथाय बिथां बादि सासे लिडारा इसिबां थगायनायखौ रावबो हास्थायाखैमोन मा थगायबोखो मा बुंबोखो इन्ट्र भिडिअआव माखासे नुबाय आरोबाव नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाबावदो जायफ्रा साख्रि मोनाखै लाइमोनफोर हौवासाफोर लाइमोनफोर बे साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन नुबायना रायजो राजाफोर बेसेबां थगायो प्रमद बर' बिथाङा सासे बिटिआरनि गार्जेन जानानै 35 लक्ष जनसाधारण सुबुंनि सासे गार्जेन जानानै बिथाङा बिराद थगायो আমার বিটিসি অঞ্চলৰ বসবাস কৰা 35 লক্ষ জনসাধাৰণ ৰাইজসকলৰ এজন গাৰ্জেন হিচাপে ইমান মিছা কথা ক'ব পাৰে प्रमद बर' ডাঙৰীয়া जों मालाबाबो सानाखैमोन दा बे खोथाया मा 2 लाख खरि लाइमोनफोरनो सेंग्राफोरनो होनाय जागोन जायफोरा बेकार साख्रि मोनासै दा बिथाङा हरदोंब्ला बिटिआर सरकारनिफ्राय सोर लाइमोन सेंग्राफ्रा 2 लाख खरि मोनदों खोथाया बेसो जोंनि एरियाथिं रावबो मोननाय नुवाखै खोनायाखैबो मिथियाबो रायजो राजाफ्रा दा आंनि भिडिअ नायगिरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बा आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोननि फिसा फिसौफ्रा सोरबा लेखा फरा फरायनानै बेकार जानानै दङब्ला आरो प्रमद बर' बिथांनि 2 लाख होनाय बिटिआर सरकारनि 2 लाख होनायखौ आजावनानै लानो मोनदोंब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोर फोरमायहर आं आखाइ खबजबनानै
बुंहरो नोंथांमोनखौ। दा बे खोथाया बिथाङा खोथाजों गोदै गोदै बुङो, नाथाय खामानियाव मोनसेबो गैया। आंनि साननायाव, आंनि बुजिनायाव रावबोथ' मोनखायाखै बिटिआरखौमोननिफ्राय। बे खोथाया ओरैखौसो लानानै राजनिति खालामदों बियो जे मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आसामनि CM सारा चिफ मिनिस्टार आत्मा निर्भर यजना बानायदोंना, बेखारफोरनो 2 लाख करि लन सिस्टेम माखासेखौ सुख'नांगौ। आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय जायफोर लाइन फरायनाय स्किल गोनां, साइन्स फरायनानै माबा मोनसे टेकनिकेल लाइन बा माबा मोनसे लाइन फरायनाय, बिथांमोननि नामाव 5 लाख मुख्यमन्त्रि आत्मा निर्भर यजनानि गेजेरजों बैसोरनो 5 लाख आरो नैबेसोरनो 2 लाख लन करि एसेबाव साबसिडि दङ। दा बेखौनो प्रमद बर' बिथाङा दाजाबनानै बुंदों नामा खोथाया बे। नाथाय बेथ' प्रमद बर' बिथां होनाय नङा। आरो मोनसे खोथाया जाहैबाय 5 लाखनि देहा सिकित्सा खालामनो मोनसिगोन नोंथांमोना आबा कार्डनि दारै। आबा कार्ड দ্বারা রায় সকলে 5 বছরের কারণে 5 লাখ করে নিজ নিজ স্বাস্থ্যর কারণে চিকিৎসা ট্রিটমেন্ট লব পারিব गभर्नमेंट हस्पिटालाव। बेथ' बिथां प्रमद बर'नि नङाना, बेथ' सेन्ट्रेल यजनासो, बे आयुष्मान भारतनि मोनसे। आरो बुंबावदों बिथाङा गोबां खोथा, रायजो राजाफोरखौ पलिटिक्स खालामनाय रावफ्रा बेनो फिसा फिसा खोथा नाथाय गिदिर दामाखा। छोटा बात लेकिन बड़ा दामाखा। बेफोरनो बिथाङा बुंबावदों अरुणोदयखौबो बिथां होनाय नङा। बे बिटिआरनि फ्लेगशिप स्किम नङा। अरुणोदय इज नट ए फ्लेगशिप स्किम अफ बिटिआर, इट्स द स्टेट स्किम। आरो न'आबोथ' सेन्ट्रेलनिसो। अब्ला बिथांनिफ्राय मा मोनदों खोथाया बे। आरो बिथाङा होनो हायासै दे जाबाय, जों मानिनानै लाबाय। 5 बोसोराव माखासे सिस्टेम बानायनायाव थांबाय। गोदो हाग्रामा महिलारि बिथां सारा बानायखानायखौ सालायनायावनो बिथाङा एसेबां गोब्राब मोनबायबा दे सिस्टेम बानायबाय। दा जाथारिखौ मानो खोथा होखो? बबे उन्दै उन्दै लाइमोनफ्रा, हिन्जावसाफ्रा दख'ना जोमग्रा बायनो नोंथांनि गभर्नमेन्टनिफ्राय माला 10,000 मोनखो? सोर मोनखो? बबे कलेजाव फ्रि एडमिसन, 0 एडमिसन फर्म फिलापनि एडमिसन जाफेरखो? बबे खस्थ' हाब्रु गोनां लामाया BPF दोलोनि समाव मावबाय, मावफिननानै लामाया एसे गाज्रि जालांबाय, अखा बांखा बोथोरजों गोबाव बोसोर जाबाय, दा बबेखौबा हास्लाबासै। दा बे थालांनाय माखासे खामानियाथ' नोंथांनि दायथ'थार, नाथाय बेखौबो नोङो मावाखिसै। आरो बुंबावबायसो प्राइमारि लेभेलनि बुथ कमिटिनि गेजेरजों बेखौ मावनाय जागोन। नाथाय माथो मावनायखौ नुनो मोनाखिसै मानगोनां प्रमद बर' सार। बिराद लामा थाबायजायै दङ, नाथाय बेफोरखौ नोंथाङा मानो सुस्रांना होआखै? ना प्राइमारि लेभेलनि बुथ कमिटिनि लिडारफ्रा बेनि करापसन खालामै फैसा बख'नानै लागासिनो दं नामा? होमबाथ' नोंथांनि करापसन फ्रि सरकाराव करापसन दं होननानैसो फोरमान जादों। আপনার কথা মতে আমি রাইজ হিসাবে জানিবলৈ পাইছো যে আপনার যেটো সরকার বিটিআর সরকার এটো 1 নাম্বার कराप्टेड সরকার বলে আমি ভাবি লইছো। मा सानो रायजो राजाफोर कमेन्टनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थैंक यू भेरी मच फॉर वाचिंग। लव यू।